दिनै जोंनि गाहाय नेहाथारि बिजाब गोराया दा सफैबाय फंनैसो बाथ्रा बुंगोन बियो जोंखौ दिनै अननायबाबो जय बड'लेण्डनि जय बड'लेण्डनि जय बनसुनि जय बनसुनि दा गिबियावनो दिनै बनसुनि जानानै बा बर' माहारियारि फरायसा आफादनि जानानै आङो साफ्रोमबो बड'लेण्डआव थानाय रायजो राजाफोरनिसिम आइ आफा बिदा फंबाय बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनि हामलायनायखौ गिबियावनो बावहरनाय जाहैबाय। दा दिनैनि दिना खुब मोनसे ओंथि गोनां दिन, जाय दिनाव दिनै 8 आगस्ट 2022 मायथाइया जोंनि जारिमिनारि सम जानानै थागोन बा मोनसे जारिमिनारि मोनसे दिन जानानै थागोन, जाय दिनाव बर' माहारियारि फरायसा आफादा जोनोम जानायनि 5 दाननि उनावनो नै गोदान दिल्लीनि जन्तर मन्तराव दिनै बड'लेण्ड आलादा रायजो सोरजिनायनि थाखाय दिनै गिबि खेबनि थाखाय दिल्लीयाव आगान होफैजेननाय जाहैबाय। आरो बे मेसेजखौ दिल्लीनिफ्राय जोंनि बड'लेण्ड हालामनि गासैबो रायजो राजाफोरनो जोङो दिनै हरनाय जाहैबाय। बड'लेण्ड सोमावसारनाया दिनैनिफ्राय जागायबाय होननानै आङो दिनै बे दिल्लीनि जन्तर मन्तरनिफ्राय मेसेज होनाय जाहैबाय। दा आङो जोंहा आफादगिरिया दुलाराय बर' माहारियारि फरायसा आफादनि आफादगिरि बिथां मानाव गेदेर बनजित मन्जिल बसुमतारिया जोंना सफैबाय। दा बेनिखायनो बिथांखौ आङो खनसे जै होस्रांनानै जोंनि स्टेजआव बरायनो थाखाय आङो आखायाव लानाय जाहैबाय। बनजित मन्जिल long live बनजित मन्जिल जिंदाबाद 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 बनजित मन्जिल जिंदाबाद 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 बनसु long live बनसु जिंदाबाद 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 our demand legal demand bonsu long live bonjit mojil long live bonjit mojil long live jai Burarini jai Burarini jai Burarini दा आङो जोंनि बे पडियामखौ आलादा रायजो सोरजिनाय बेखौ जाफुंसार होनो थाखाय जाय बिथांमोना जाय बर' माहारिनि जाय जोंनि बर' जातिखौ मोजां मोनग्रा आइ आफा बिब' बिनानाव बिदा फंबायमोनखौ दिनै जि एसे हायो जोंनि दिल्लीनि जि जन्तर मन्तरनि प्रग्राम बेखौहाय दिनै मोगथां महर मोननो थाखाय जि थाइसे थाइनै फैसा हरदों बिथांमोनखौ खर' गंलायै आङो बनसुनि जानानै दिनै आं बिथांमोनखौ साबायखर बावहरबाय। आरो जाय बिथांमोनहा दिनै जोंनि जि आलादा रायजो सोरजिनायनि जि थांखि लानानै जि रायजो राजानाव अनसुंथाइ बिनो थांदों, जाय बिथांमोना सोरबा जोंनि बनसुनि बिबानगिरि आरो दैदेनगिरिफोरखौ बिथांमोनखौ सोरबा गोखा आरो सोरबा गोदै रावजों हरदों, बिथांमोनखौबो जोंनि बे बर' माहारिनि जाय बिथांमोना आलादा रायजो सोरजिनायनि थाखाय सिमां नुनानै मुंख्लं जालांबाय, बिथांमोना दिनै बिथांमोनखौ बोर सारस्रि हरगोन होननानै आं आसा खालामबाय। जोंहा दिनै गिबियावनो बर' माहारियारि फरायसा आफादा जि आलादा रायजो सोरजिनाय जि बर'फोरखौ बे बुहुम बिखायाव जों थांनानै थानो लुबैनायनि जि थांखि लानानै जों आवगायबोदों, बे आवगायबोनायखौ लानानै जोङो मोगथां महर होनो थाखाय गिबियावनो जोङो दिनै जाय बिथांमोनहा बर' जातिनि रैखाथिनि थाखाय आलादा रायजो सोरजिनायनि थाखाय जाय बिथांमोना